खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो सौहैनाय बायदि सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। खौरांगिरिनि मेलानि गेजेरजों बिटिआरनि ठिकेदारफ्रा खामानि मावग्राफ्रा खौरांगिरिनि मेलानि गेजेरजों बिथांमोना फोरमायदों जे गावसोरो माखौ सापर्ट खालायगोन। बिथांमोना इउपिपिएलखौनो सापर्ट खालायनानै होगोन होननानै बुंदों आरो इउपिपिएलआव भट होनानै इउपिपिएलखौनो देरहानायाव मदद होगोन होननानै बुंदों। बिथांमोना नैथि खोन्दोआव जानो गोनां बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिजाथिनो भट होनानै देरहासार खालामनो थाखाय खावलायदों। बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा माखासे इउपिपिएल दोलोनि एमएलए जानो गोनां बिजाथिनो भट होनानै देरहासारहोनो थाखाय खावलायदों। रायजो-राजाफोरखौ भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ फैगौ 3 एप्रिलाव जानो गोनां मोनसे मेलाव तामुलपुर ओनसोलाव दावबायफैगोन। बिथाङा नेशनेल कनफारेन्सनि आफादगिरि फारुक आब्दुल हकनि देहायाव कर'ना जिउसा मोननाय जादों। बिथांनि देहायाव कर'ना भाइरास मोननाय जादों। आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ गोख्रों बारहुंखानि समावनो क'क्राझार हरखाबै गोबां बिबांनि हाथियार बोखांदों। मोनसे स्रोत सुलुंनिफ्राय बिथाजों संदाननानै क'क्राझार पुलिसआ समबारनि फुंबिलि क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सरायुबिल पुलिस आयगा पस्ट बेंखनआव थानाय रिफु-रिजार्भ हाग्रा ओनसोलनिफ्राय गं 3 AK-56 राइफलजों लोगोसे गं 3 मेगजिन, गर 152 राइफल, गोथां गुलि आरो गंसे बस्ता माइरं लोगोसे थाव, बानलु आरो जोमग्रा कम्बलफोरखौ बोखांनो हायो। क'क्राझार जिल्लानि पुलिस बिबानगिरि मावखुलियाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरिनि मेलाव बिटिएडि आइजिपि एल आरो बिसय बुंदों दि सुलुंनिफ्राय खौरां मोननानै क'क्राझार जिल्लानि उफ्रा पुलिस बिबानगिरि मुकुल राभानि दैथाय हानजासे पुलिसआ गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों गोदानै जोम जानाय हाथियार हमग्रा हानजा एनएलएफबि नि हाथियारफोर बोखांनो हायो होननानै रोखा बुंथियो। खौरां मेलनि बिबुंसारनाय बुङो दि आथिखालाव हाथियार हमग्रा हानजा एम बाथा आरो बाइक मुंनि मोननै हानजाया गुदुं हाग्रा थाखोमानानै दं। बिसोरनि सायाव गोख्रों संदाननाय गासिनो दङ होननानै बिटिएडिनि आइइउपिएलआर बिसुआ बुंथियो। क'क्राझाराव गोबां जि-जोमजों लोगोसे गोबां हाथियार बोखांना मोनदों। बिसायख'थिनि जेसेबां खाथि सफैबाय थादों आरो लोगोसे साननैसो उनसमाव भारतनि गाहाय मन्थ्रि बिथाङा क'क्राझार सोहोराव फैगोन। दिनै बे बायदि थासारियाव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगाव हाग्रा ओनसोलनिफ्राय सन्देह गोनां उदखारिफोरजों लोगोसे गोबां हाथियार आरो जि-जोम, जाग्रा मुवा बेसादफोरखौ पुलिसफोरा बोखांनो हादों।